हेलौ लोगोफोर, टेक्न'लजि आयदायाव गोदान सोलोंनो थाखाय साबस्क्राइब खालाम। गामियारि सोलोंसालि चेनेलखौ लोगोसे साखाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै होनो दाबाव। फै दिनै जों सावरायनि जिथुनाखि जिअ सिमनि जि एनाउन्समेन्ट फैदों, बेवहाय मोननै बाथ्रा जि ओंखारदों, IUC आरो ट्राइनि खोथा। जों बेनि सोमोन्दै मिथिगोन जे IUC नि ओंथिया मा आरो बिहा मा सोमोन्दो दङ, आरो ट्राइनि ओंथिया मा आरो बेनि खामानिया मा, जों बेखौ दिनै नायगोन। बेवहाय जों बयबो नुनो मोन्दों, जिथुनाखि जिअ एप्सआव खुलिनाय लोगो लोगो जों मोनसे एनाउन्समेन्ट मोननाय जायो। एनाउन्समेन्टआ जाहैबाय नैबेवहाय नैबेयो देयार जिअ फेमिलि डिउ टु दा नैबेवहाय नो मोर नैबेवहाय होदों। माने मोजाङै बुजिनो थाखाय बेवहाय सिङाव नायनो थिनदों, खिन्थु आं बेखौ अलरेडि सिगाङावनो फरायनानै खोन्थाजोबखांबाय। गिबि जिथुनाखि जिअ सिमनि बे एनाउन्समेन्ट फैदों बेनि सोमोन्दै, दा जोङो बेखौ नांलिया। दा बेवहाय जोंहा मोननै बाथ्रायाल' ओंखारदों जे IUC आरो ट्राइ बेनि ओंथि। IUC नि फुल फर्मानो जाहैबाय इन्टारकानेक्ट इउजेस चार्ज। थारमाने मोनसे सिमनि गुबुन मोननै, हमना ला आंनाव मोनसे जिअ दङ आरो मोनसेया जाहैबाय एयारटेल। दा आङो हमना ला आंनि जिअ सिमजों आं जुदि एयारटेलाव आं कल खालामनाय लोगो लोगो बियो आउटगयिं कल्सआ बै एयारटेलाव थांदों, अब्ला आंनिफ्राय जिअनिफ्राय आं जुदि एयारटेलाव कल खालामनायाव जेसेबां मिनिट आं बाथ्रा सावरायगोन, बै बाथ्रा सावरायनाय बा बे बाथ्रा सावरायनायखिनि जेसेबांनाखि टाइम जादों, बे पार मिनिट बिसोरो जिअ कम्पानिया बै एयारटेल कम्पानिनो 6 फैसा करै मोनफ्रोम मिनिटाव बिसोरो होनो गोनां जायो। आरो बेखौ जिअ कम्पानिया मोनफ्रोम दानाव 200 करोड़ माने रांखौ बिसोरो पे खालामबोगासिनो दं सिगांनिफ्रायनो। दा बेबायदि सोलिबाय थानायखौ बियो जाहैबाय मोनसे माने चार्जेस। बियो सिगां माबायाव दङ, बियो 2021 बा 2020नि गेजेराव बेखौ मोनफ्रोमबो भारतनि जेसेबांनाखि टेलिकम माबा दङ, टेलिकमिउनिकेसन दङ, बैसोरो माने बे माने माबाखौ जिथुनाखि चार्जेस बेखौ गैया खालामनायनि मोनसे अथ'रिटि मोनसे माबायाव सुप्रिम कर्टआव बेखौ होनायबो जादोंमोन। दा बेखौ सोलिगासिनो दङ, आरो बिनि सोमोन्दै थाबैनो सावरायनाय जागोन। जिथुनाखि बियो बे जिथुनाखि IUC जोंनि जिअ जिथुनाखि जों सार्भिस सालायबाय थादों, बे जिअ सार्भिसा बेवहायनो बुंखादों, बे IUC बे जिथुनाखि चार्जेसखौ जेसेबां समसिम माने मोनफ्रोमबो एयारटेलनिफ्राय भडाफनाव कल खालामबा एयारटेलाबो होनांगौ, जिअ'आ जिअ'निफ्राय एयारटेलाव खालामबा एयारटेलनो जिअ'आबो होनांगौ, मोनफ्रोमबो माबाया बेबायदि होनो गोनां जायो। दा बेवहाय जिअ'नि माने माबाया जिथुनाखि इउजार्सआ बारा जानायनि थाखाय मानसिफ्रा मा जाबाय, अलरेडि जिअ'आव फ्रि कलिं माने दंखायो हिसाबै, आनलिमिटेड फ्रि कलिं दंखायो हिसाबै, दा एयारटेलफोरना गोबां माने बिसोरनि डेटाफ्रा बारा जायो, बिसोरनि कलिं जिथुनाखि चार्जेस बेफोरो बारा जायो। दा बेवहाय मा खालामबाय, आजिखालि जोङो नुनो मोनो जे मोनफ्रोम एयारटेलानो जा जिथुनाखि गुबुन सार्भिसफ्रा जिअ कम्पानियाव, जिहेथु जिअ'आ अलरेडि माने आउटगयिं कलफ्राबो फ्रि जागासिनो दं, बिनि थाखायनो मा जायो, मिस कल हरनायखौ बिसोरो जोबोद मोजाङै सोलोंना लाबाय। थारमाने गावनाव फैसा माने आनलिमिटेड गैयाब्ला, थाइथाम थाइब्रै थाइबासो थायोबा बिसोरनावथ' चार्जेस दानो। दा बै चार्जेस दाननायाव बिसोरो मा जायो, मिस कल खालामनोल' माने फैसाखौ सोनानै दोनो, आरो लोगोसे मिस कल खालामसिगोन जिअ'नियाव, जिअ'आ बेखौ कल बेक खालामसिगोन। दा बेवहाय जिअ'आ गावनि आउटगयिं कल्सनि थाखाय जोबोद माने गोबां माने फैसाखौ बिसोरो मा होनो एयारटेल बा जिथु गुबुन कम्पानिनो बिसोरो होनो गोनां जागासिनो दं। दा बिनि थाखायनो माने सार्भिसखौ बिसोरो नैबे जिथुनाखि इन्टारकानेक्ट इउजेस चार्ज बेखौ लानाय जादों। आरो दा बेनि थाखायनो लानाय जादों, मानोना बिसोरो जिअ'आ अलरेडि बेखौ आउटगयिं कल्सफोरखौ फ्रि होनायनि थाखायनो गोबां मानसिया मिस कल हरनानै माने गुबुन कम्पानिनि बा गुबुन रेगुलेटरिनि गुबुन सार्भिसनि जिथुनाखि इउजार्सफोर बिसोरनाव कल खालामबाय थानायनि थाखाय गोबां माने कम्पानिया नुकसान जागासिनो दङ। दा बेवहाय
बेखौ लानाय लोगो लोगो मा जागोन जोंनियाबो जिथुनाखि जिअ सिमनि इउजार्सफ्रा एसे बिसिनाव कल खालामनो एसे माने बादा थानाय बा बिसोरखौ जिअ सिमखौ इउज खालामनो थाखाय माने साजेस्ट खालामसिगोन आरो जिहेतु जोंना माने जिअ सिमनि जिअ टु जिअ बेयो अलरेडि माने माबा जागासिनो दंखायो माने फ्रियावनो सोलिगासिनो दंखायो दा बेनि थाखाय आरो दा मोनसे दङ ट्राइ होननाया मा बुस्थु जों बेखौ नायनि ट्राइआ जाहैबाय मोनसे टेलिकम रेगुलेटरि अथ'रिटि अफ इन्डिया माने मोनफ्रोमबो टेलिकमिउनिकेसन जिथुनाखि एयारटेलानो जा भडाफनानो जा जेसेबांनाखि इन्डियानि गेजेराव बिसोरो कम्पानिखौ सालायदों दा बिसोरनि गेजेराव मोनसे रेगुलेटरि बानायो बिसोरो जे ओरैबायदि जानांगौ जिहेतु ट्राइ बिसोरनियाव माबा मोनसे डिसिसन लानांगौबा बिसोरनि हमना ला नैबे इन्टार कानेक्ट इउजेस चार्जेस बिनि सायाव बिसोर बाथ्रा हमना ला थायो 2 फैसाया बारा जादों बा खम जादों 2 फैसाया बारा जादों दा हमना ला माने माबा खालामनांगौ 3 फैसा खालामसै बेखौ होननाय लोगो लोगो मोनफ्रोमबो टेलिकम कम्पानिफ्रा बेफोरो माने एग्रि जाजोबनांगोन अब्लासो बे रेगुलेटरिया पास जागोन दा बेखौ इन्टार कानेक्ट इउजेस चार्जेसखौ गैया खालामनायनि प्रसेस सोलिगासिनो दङ दा बियो जेसेबांसिम सोलिगोन एसेबांसिम जिअ'आबो बे चार्जेसखौ लानाय जागोन आसा खालामदों माने बे जिथु सार्भिस जिथु इउजेस चार्ज बे चार्जेसखौ बिसोरो माने 2020 बा 21नि गेजेराव गैया खालामगोन बेखौ बिसोरो माने माबायावबो सुप्रिम कर्टआव अलरेडि बेखौ साबमिट खालामखाबाय जे बेखौ 2020 बा 21नि गेजेराव बेखौ जोबथा माने फोजोबनांगौ होननानै आसा खालामदों माने जिअ कम्पानियाबो बेखिनिखौनो खालामनानै दोननायनि जानो हागौ नोंथांमोना बयबो बुजिबाय मानो माने जिअ कम्पानिया बे गोदान माने माबाखौ IUC चार्जेसखौ मानो लानाय जाखो बयबो एसेबाबो बुजिबाय मानो बेबायदि खालामनाय जाखो मानोना बिसोरो बिराद गोबां इउजार्सफ्रा जिअ'नि इउजार्सफ्रा बिसोरो दासिमबो जिअ'नि इउजार्सफ्रा माने बहुत मिलियन्स जाबाय माने इन्डियायाव दा बे इन्डियानि मिलियन्स जायफोरनाखि माने इउजार्सफ्रा बेलेग सार्भिस बा बेलेग अपारेटर्सआव कल खालामोबा बिराद फैसाया बिसोरनो 6 फैसा खरै बहुत गोबां माने होनो गोनां जायो दा बेवहाय कम्पानिया एसे माने लस जानाय बायदि जायो जिहेतु नैबेवहाय होफादों मोनसे बेनिफिट्सआ बे मोनसे जिथुनाखि 10 थाखा रिसार्ज खालामोबा जोंहा 1 GB डेटाखौबो फ्रि होफानाय जादों बेयो खोब मोनसे मोजां आयदा मानोना जोङो सिगांनि समाव 1 GB डेटा बायनो थाङोबा गोबां गोग्लैयोमोन हमना ला 100नि एबावआनो गोलैयोमोन खोमा सिगां एसे गोबाव जाबाय जेनेबा 2015-16 माबानि खोथा जिअ ओंखारनायनि सिगां समाव बे खोथा दा बेवहाय गोबां माने बेबायदि डेटानि दामानो गोबांमोन दा बेवहाय डेटाया मोनफ्रोम 10 थाखायाव जुदि 1 GB मोनोबा खोब साफिसियेन्ट होननानै सानो मानोना बेयाव बेनिफिट्स जों मोनदों लोगोसे कल खालामनायनि थाखाय जोङो 6 फैसा खरैल' दानगोन खिन्थु बेवहाय माखासे चार्जेसखौ लानाय जानाय नङा माने जास्ट नैबे इन्टार कानेक्ट इउजेस चार्जेसखौ होनांगौ हिसाबै गुबुननो होनांगौ हिसाबै बेखौ माने जायफोरनाखि गुबुन सार्भिसाव कल खालामगोन बिसोरनिफ्रायनो लानानै बिसोरो कास्टमार्सनिफ्रायनो लानानै जाहाथे कम्पानिया लस जाया बेनि थाखाय बिसोरो बे माने रेगुलेटरि जिथुनाखि चेन्जेस नैबेखौ बेवहाय एप्लाइ खालामदों दा एसेबां खरस जानांगौ गैया आं माने आसा खालामदों जिथुनाखि जोंहा जिअ टु जिअ अलरेडि फ्रिखा गासै मोनफ्रोमबो सार्भिसफ्रा सेम टु सेम थागोन जास्ट नैबे आउट गयिं कल्सआल'सो बेयो थागोन माने आसा खालामदों बयबो बुजिना मोनबाय जिहेतु नैबे माबा IUC आरो ट्राइनि सोमोन्दै जों सावरायबाय बेखिनियानो जों